खालि नैबेखौल' बुंगोन जोङो क'क्राझार हिसाबै इउपिपिएल दोलोआ 2024 मायथाइनि जा एमपि इलेक्सन बेवहाय सासे एमपि मोननो थांगासिनो दङ। 2020 मायथाइनिफ्राय प्रमद बर'नि दैदेननायाव प्रमद बर' सारनि दैदेननाय जा इउपिपिएल सरकार, बे इउपिपिएल सरकारा बयनिबो गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। दिनै मोनसे समावहाय जोंनि गेजेरावहाय दावराव दावसि नांलाय खमलाय गोजोन सान्थि गैयैनि बुब्लियावहाय जोंनि गोबां फरायसाफ्रानो होन, सोरबा बिजनेसमेनानो होन, आबादारियानो होन, बिथांमोना गावनि गोसो बायदि खामानि मावनायनि सुबिदाखौ मोनाखैमोन। खिन्थु दिनै गोजोन थासारिया फैनाय लोगो लोगो जोंनि लाइमोनफ्रा मोजां सोलोंथाइ लानांगौनि थाखाय, बिजनेसमेनफ्रा मोजां बिजनेस मावनांगौनि थाखाय, आबादारिफ्रा मोजां आबाद मावनांगौनि थाखाय जि मोनसे थासारि मोनबाय आरो बे थासारिखौ सोरजिनायनि उनावहाय इउपिपिएल सरकार एबा प्रमद बर'नि दैदेननाय, प्रमद बर' सारनि दैदेननाय जि सरकार, बे सरकारा जेरैबायदि माखासे आसनिनि गेजेरजों मोनफ्रोमबो बिथिंखैजाय एग्रिकालचारानो होन, बिजनेसानो होन, एजुकेसनानो होन, माखासे सुबिदा लाबोना होफैनायनि उनावहाय दिनै रायजो राजाफ्रा बुजिनानै मोनबाय जे प्रमद बर' सार दैदेननाय जा इउपिपिएल सरकार, बे सरकारा अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो थांगासिनो दङ। दा बेखौ नुनानै दिनै गुबुन गुबुन हान्जानि माखासे सोद्रोमाफोर दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। दिनैनि खोथा नङा, दाखालिनो जगदान जादोंमोन बिथांमोना जाहैबाय उदालगुरि जिल्लानि। बे उदालगुरिनि जिल्लानि हिसाबै जोंना उदालगुरि जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना गावसिनि जिल्ला कमिटिनिफ्राय बिथांमोनखौ दिनै फिन खनसेबाव बरायबावदों। दा बिनि गेजेरावहाय जोंनि माखासे एक्स एनडिबि बिथांमोन दङ, एनएलएबि बिथांमोन दङ आरो बिपिएफनि माखासे गागि मावथिफोर दङ, लोगोसे बनसुनि आरो बिएसइउनि सासे दैदेनगिरि बिथांमोना जोंजों जगदान जाफैदों। आं आसा खालामदों उननि समावहाय जों गासैबो खौसेयैनो रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदि गोजोन खौसेथि आरो जौगानो लांनायनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हागोन। बेवहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथां सारा साननैसो उनावहाय माखासे स्टेटमेन्ट होगोन। दा बेखायनो बे बेलायाव आङो जेबो बुंथ'नो सानाखै। खालि नैबेखौल' बुंगोन, जोङो क'क्राझार हिसाबै इउपिपिएल दोलोआ 2024 मायथाइनि जा एमपि इलेक्सन बेवहाय सासे एमपि मोननो थांगासिनो दङ।